guys, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, आङो भिडिअ होनो हाथाराखैमोन। मानो होनोब्ला आं दि मोनसे भिडिअ दिन्थिदोंमोन ना, जोंनि आबौ होननानै, बाबानि बिफा होननानै, ओमफ्राय बे आबौआ गैला आरो जोंखौ नागारनानै थांबाय। बेनि थाखायनो आङो भिडिअ होनो हाथाराखैमोन। एसे गोसोफ्राबो बोरैबा मोनोना, बेनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोथ'वाखैमोन आरो। ओमफ्राय दा भिडिअखौ होफिनगोन होननानै गोसोखौ दाद खालामनानै भिडिअखौ बानायबाय आरो आङो दिनै बानायफिनबाय भिडिअखौ। दाख्लैबो बानायदों आरो मानास फेस्टिभेलाव। आङो मानास फेस्टिभेलनिफ्राय मा लाबोदों दिन्थिनि र' नोंथांमोननो। मालायफोरा मानास फेस्टिभेलनिफ्राय देलायग्रा लाबोयो, गानग्रा जोमग्रा लाबोयो। आंहा टुक्लुक्लु जौथुखौनो लाना फैबाय आरो ना, 100 थाखा इयो। मार मोजां मोनदों आं टुक्लुक्लुनो। आयु सना जि मोजां नै टुक्लुक्लुनो। भिडिअआवसो एसे गिदिर नुदों आरो, ओमफ्राय नै फिसासाथार। नै टुक्लुक्लु फिथाबो मावखांबाय, इयाव फिथा हमखांबाय। ओमफ्राय नैखौ लाबोदो आरो आं 100नि बेखौ लाबोदो। आंनिया इदि फिसा फिसा बुस्थुआवसो मेगना थाङो आंनिया। इखौनो जि फसायथारना लाबोदो आङो। इखौ मोजां नुदों। ओमफ्राय इखौ ओरैनो मायोबाफोर टिफिनाथ' दंखायो, ओमफ्राय दंखायोब्लाबो इखौ साबजाना लाबोबाय आरो आङो। नै इदि हमग्रा गोनांलाय नालाय, नङाबाथ' टिफिना आमदानि दङ। आयु खेवनोबो हाया नै, बोरै खेवगोनबा? मारिना लानानै खेवनो हाला आङो। थाथोंसै दे मालाबा खेवगोन। नै हाबाय। बाजैया मालाय केक ना नोजोर नालागे होनलायदों मालाय बाजैया। केक ना नोजोर नालागे हाय। आयै अबेनिफ्राय मोननाय बायो केक नाखौबो। केक ना नोजोर नालागे नो बेसोरायनो। नायदो गावहा फनखौ नागारना फैसा मोनगोन मा मोनगोन? दिनै केक ना नोजोर नालागे हाय आदामोन। हायसेथ' मोजां हमना होदोलाय दा। नङा इखौ मायावबासो नागारगोन इयो। दे नागारा नागारा दा राहुलावसो हरगोन इयो। दे ओमफ्राय मालाय गराय लानजायाबो दिनै मायदि आगारलायदोंनो। दा खारफालायसिगोन। आदामोना दा खारफादो। नों अबेनिफ्राय मोननाय केक नाखौ? खोन्थानाय मबाइलाव मोनदों आरो केक नाखौ दे। फै फाग्ला बैयो लाइसिसारा जिरायग्राया। माबा आंखौनो आं हाफां फां नुलाय लांबाय आङो। केक ना नोजोर नालागेनो बिसोरो केक ना। आटा ओमफ्राय संख्रि लगायना लाखाबाय। ओमफ्राय नै आलु, टमेट', पियाज, दुन्दिया, ओमफ्राय नै बानलु, हालदै, थाव, संख्रि, ओमफ्राय सासेया नै देगासिनो। ओमफ्राय बेदरानो बयल खालामदो, बेदरखौ रुबाय। जाबाय आरो इयो गोदौबाय नालाय जाबाय। नै आटाया लाथुदु जाबाय आरो नै खालामना लाखाबाय बिदिनो। ओमफ्राय इखौ नानिसै, ओमफ्राय बेदर एवनोसै, जानोसै गोथाव गोथाव गुदुं गुदुं। बेदरखौ एवना लाबाय। आंहा आमाय थुजासोगारो नै आमाय थुसो लाबोदों आङो। ओमफ्राय नै आंबो बिदि खालामना लाबाय आरो। ओमफ्राय बिदि दाब्ले दाब्ले खालामना लाग्रोबाय आरो आंबो नै बानायनोसै। नै दंबावो इसे, ओमफ्राय इखौ बिदि दाब्ले दाब्ले खालामना लाग्रोनोसै आरो आंबो। आलुजों टमेट'खौ होबाय इयाव बयलार बेदराव नै कालारखौ जि मोजां नुदों। मालाय गर खेला गेलेदो। थाजायानो नायबा गरसेबो दिनै दि। आयु गरसेल' थाथारदों नै। बा खननोबो रोङा। ओमफ्राय जोंहाना मेदाम जिया खानाय गोमोन फुजादो। मेदाम जिया
Madam gì xì này xài xe biết được để đứng này जों दा बेदरा जाबाय ओमफ्राय दुन्दिया होबाय आरो नै दुन्दिया होनानै साखि नायबाथाय खांनोसै माने बोख्लायनोसै अरनिफ्राय खांनोसै होन नोंथांमोन होन देनाय मा खोबा लाजिलायदों मोजांथार मोजां बिदिनो एसे रोसि दोनगोन माने रुटिजोंसो जागोन नालाय नङाबा आरो गोब्रा जागोन ना दे जनिखौ फरायनाय सैमाखौ मा होनो नै दाउ फेन्दाल' जानो रोंगौ नोङो नै मम'ल' जानो रोंगौ सैमाखौ मा होनो दाबो मिथिया नै नाखौलाय ला थैबाय आङो लाजों नाय ओरै खोन्थाना मोखांखौ बे मोखांखौ खोन्थानै नाखौ इलिफेन्ट होनोनो इनिबा Because I'm not going to yes. Belum nanya. Tanya. Apa? Cô Dung đây này. Cô Dung này. Nhưng ai cũng ngày xưa rồi này. Tên này cô Dung này. Không nhớ rồi. không đi em thấy mà. Gì? Đưa bà ra để xí được chưa? Betul. Banyak. Pan aja mbak. Bilang apa? Kamera. Bang itu terus keslek nih tambah mbak. Pan kuning sih. Iya. Video mau makan belum ya? Makan lagi nak? Bisa gambar. Bisa. Saya balik kembali ke mau pulang mbak. Video ko bekin dan tonton next video hai logo moनफिनगोन bye bye.